दायो दंफैयो आङो आंनि गय बागानाव। बे गय बारियावनो आं मा खालामनो नागिरदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बेहाय थारुन गायनो नागिरदों थारमानि। बे थारुन जावगासिनो नै, हाखर जावबाय नै। गय बारियाव थारुन जागोन ना जाया नायनोसै। थारुन जोलैया बिराद दाम गोसा बायनांबाय, मनावनो 1650 बिदि बायनांबाय बेखौ। दा बे थारुनखौ बे हाखराव मोनसे मोनसे होसिनो आरो बेखौ माने नैबेहाय ओरैबायदि होनांगौ, नै नैबेनिफ्राय लांसै नै सिदा बिदि दोननांगौ आरो नै बिदि सिदानो। दा बेहाय फबनानैल' होनोसै आरामनो बेखौ। दा नै बाल्थिङाव लाबोखाबाय, आरामसे बेखौ होनानै दा फबना होनानै बेहाय जिगाब खोबबावनांगौ आरो उनावहाय। नायनि बे हायाव थारुन जागोन ना जाया, फार्स्ट टाइम आरो बेहाय बे बोसोरावनो फार्स्ट टाइम गायजेननो नागिरदों। जागोन बायदि मोनदों। नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय, जागोन ना जाया, थारुन जागोन ना जाया बेहाय। दा नै थारुनखौ बेबायदि होजोब्बाय आरो सेस होजोब्बाय नै, बिराद मोजां होजोब्बाय नै। दा फबसिगोन दसे उनाव नै। आं फबनोसै नै, बाहाय फबबाय नै, बेखौ आराम ओरै गोजौ फबनांगौ आरो बे दुमालु दुमालु खालामसै। दुमालु दुमालु खालामनांगौ नै, बरिया जासिगोन आरो बियो। दा ओरैथ' गय बारिसो नै, ओरैजाय गय बारिया नै, बे गय बारि खाथियावनो गायबाय आरो गय बिफां खाथियावनो। जाना जाया नायनोसै गय बारियाव थारुन गायनाया। दा बेहायबो गायनांगौमोन आरो, दा बाहाय गायनो जोलैयानो गैला, ओरैनो थासिगोन बे हा नै। बानलु गायजोबनांसिगोन बाहाय, बानलुफोर गायजोबनोसै, मैगंफोर गायनोसै। बिराद मोजां मोनो बेयावबो हाया। दा थारुन जोलैखौनो मोनलाया, खुनुरुखुमसो मोनबाय। गयाबो माखासे थायहांबायानो, ओरैजाय बैफ्राव थायनाय दंसै, बैजोंबो दङ थायनाय, बैजोंबो थायनाय दं, आरो ओरैबो बबावबा थायहांबाय नै, बिदि जाजोब्बाय गया। दा बेखायनो हाफोर थायोबा गयफोर गायना दोननांगौ आरो, गय गायोबा बिराद मोजां जायो नालाय। दा जोंथिंथ' बिराद जायो गया गायोबा। हायासो बारा बुरजा नङा आरो, हाया गुवार मोनबाथ' माहाजोन जासिगौमोन गयजोंनो। इसेल' हायानो बुरजा बायनो हाया, बिराद दाम गोसाना हायाबो, मोनलायनो नागिरा। एखमबा बिराद खस्थ'यैसो बायदों, बिराद खस्थ' मोनबाय बे हाखौ बायनायाव। दा नैबे मोखां दानखानानै गारनाय आरो, बे मा होनो उनथिंजाय नै बेखौबो गायनोसै। बेयावबो नै मेगन ओंखारनाय दंना, बे मेगन दंना नै, बे मेगना जानो हागौ नालाय बेखौ गायनोसै। बेफोर ओंखारजोबगोन नालाय, बेखौ केस गायनानै दोनजोबनोसै, जागोन ना जाया नायनानै। एबाराव नायथारनि र', जायोना जाया। दा गायखांबाय नै, फबखांजोब्बाय गासिबो, फबजोबखांबाय नै, हाजोब्बाय। गोलोमलायबायलै नै। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। लाइक खालामना होबानो जाबाय आरो कमेन्ट खालामबानो जाबाय। माबायदि जागोन बाहाय थारुन गायनाया, कमेन्ट खालामबानो जाबाय। गोजोनथोंसै, थेंक इउ, बाय बाय।